गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दिनैनि गिबि खौराङाव दङ बर' फिसा पुलिस मावख'गिरि समरजित बसुमतारिनो आसाम पुलिस बिफाननिफ्राय सनानि मेडेल बान्था गथायबाय। दालांनिफ्राय दैमायाव बारजुमनानै जिउ फोजोबनो लानो नाजानाय सासे सुबुंखौ रैखा खालामनाय सुपार हिर'नि महरै गावनि गुबै आखुथाय आरो साहसजों खामानि मावनानै दिन्थिनो हानायनि थाखाय सनानि मेडेल बान्था मोननो हादों बर' फिसा पुलिस मावख'गिरि समरजित बसुमतारि बिथाङा। मैया आसाम गेस कम्पानि लिमिटेड दुलियाजाननि मोनसे थान्दै हान्जाया आसाम सरकारनो लोगो फालांगियारि मुलाम्फानि बाहागो महरै 5,07,43,470 रांनि चेकखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गथायदों। बर' माहारिनि थाखाय दुखुनांथाव खौरां। माहारियारि थाखोआव गोबाव फुटबल गेलेबोनाय फुटबलार अलफर बसुमतारिया रुंसार जाबाय। मोनसे समाव फुटबलार अलफर बसुमतारिया गावनि आथिंनि जादुजों नेशनेल बी डिभिजन सिक्किम गभर्नर्स गल्ड काप बड'लेण्ड ट्रफियाव गोख्रों गेलेनानै मिथिसार जादोंमोन। बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय बिजनी नोगोर काबुली बागाननि सतीश ब्रह्मनि फिसाजो मेथका ब्रह्मआ देग्लाय 2022 मायथाइनि नीट आनजादाव उथ्रिनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज गुवाहाटीआव मुं थिसननो सायख'जानाय खौरांखौ मोननानै नखराव थांनानै साबायखर बावहैयो आरो मेथकाजों लोगोसे बिमा बिफाखौबो आर'नाइ गांफा गांफा गानहोनानै बिजनी दख'रा एबसुनिफ्राय बरनाय जायो। बेयावनो बाहागो लायो बिजनी दख'रानि एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि सोरांसार दैमारि, गोगोम बसुमतारि, सोलोंथाइ नेहाथारि पुलुद बसुमतारि, बाथ्रा दान्थाइ नेहाथारि दुला बसुमतारि बिथांमोना। बाखनायथाव आरो गोजोनथाव रादाब। मुस्लिम फरायसुलिफोरा बर' दख'ना गानदों। क'क्राझार जिल्लानि सिलगारा गोजौ फरायसालियाव मुस्लिम फरायसुलिफोरा बर'नि दख'ना गाननानै फरायसालियाव फैयो होनना मिथिनाय जादों। बे सावगारिया ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों। हादोरनि राजधानी गोदान दिल्लीयाव अल आसाम माइन'रिटि फरायसा आफाद गुसुङै आमसुनि बानजायनायाव मंगलबाराव 2 घन्टा सुबुंथना दिन्थिफुंनाय हाबाफारि बानजायदों। आसामनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सरकारा माइन'रिटि हारिनि हेंथायै होखारनाय इनाय अयथासार खालामनाय थासारिखौ गोख्रों रावजों सोंखारनानै 2 घन्टा सुबुंथना दिन्थिफुंनाय हाबाफारि मावफुङो आमसुनि दैदेनगिरि बिथांमोना। 2 घन्टा सुबुंथना दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लायो आमसुनि आफादगिरि रिजल करिम सरकारजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय आमसु दैदेनगिरि बिथांमोना। धेमाजि जिल्लानि सिमेन्साफुरियाव थानाय बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव खुंजानो गोनां दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि जथुम्मा आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरा जथुम्मानि बानजाय आफादनि मावखुलिखौ एसपि बर' गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरिया बेखेवनानै होबाय। खुंजानो गोनां दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथुम्माखौ 2023 जानुवारि दाननि 22 आरो 23 खालाराव खुंफुंनो साखाफारा खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गेलेमुआव बर'साफोरनि देरहासारनाय। नबनिता बर'आ गल्ड मेडेल, सानमा ब्रह्मआ सिलभार मेडेल, अल्पना बर'आ सिलभार मेडेल देरहासारनो हादों। जम्मु काश्मीर स्पर्ट काउन्सिलनि बानजायनायाव श्रीनगराव खुंफुंजानाय खुंगा 33थि सिनियर नेशनेल उसु चेम्पियनशिप बादायलायनायाव आसाम हान्जानि गेलेगिरि नबनिता बर'आ गल्ड, सानमा ब्रह्मआ सिलभार, अल्पना बर'आ सिलभार मोननो हायो। मख'नो गोनांदि श्रीनगराव 22 अक्ट'बरनिफ्राय 2 नबेम्बरसिम खुंफुंजानाय खुंगा 37थि सिनियर उसु चेम्पियनशिप बादायलायनायाव आसाम हान्जानि सा 40 गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन।